Alfred. Oh. Black Cobra ya खामानि होमारदोंना? मा होनबावनांगौ? हेलौ खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं दिनैहाय जोंनि बे बर'नि मुंदांखा डक्टर आलफ्रेड सार बिथांखौ ओरैबायदि दोखो रायलांगोन आं दिनैहाय नोंथांमोना नायलांबायल' था बेखौ रायनायनि सिगां आङो मोनसे फिसा भिडिअ क्लिप नोंथांमोननो देखायग्रोनि खबरा लानायखाय सिख्लाफ्रा पुरा खारफाजोब्बाय नै आंजोंलाय ब्रे आयो कन्ट्रल खालामनो हाला बहाय ब्लेक कब्रानि रिजाल्टआ नुबाय दा माबायदि अ बिदिसो होनबा दा नोंनि दिनसै दे नोंनि दिनसै आं जेबो बुंथ'ला सिख्ला जेव हाला नै बयबो आजिखालि ब्लेक कब्रा लाब्लाल' सिख्लाफ्रा फसायो नुवाखै नंगौ नामा आंनि फिटु बेसेबां जेवखा Alfred. औ Black Cobra ya खामानि होमारदोंना? मा होनबावनांगौ औ होदों 100% नों बाहायफेरबाय नामा? बाहायबाय मेल्ला बाहायबाय ओंखायनोथ' सुम्बु बायदि बोनानै लाबोजोब्बाय नुवाखै सिख्लाफोरखौ सुम्बु बायदि नुवाखै नै लाजिनानै सोरबा थाखुमाहैबाय ब्लेक कब्रानि नाम लानाय लोगो लोगो खारखुमाजोब्बाय ब्लेक कब्राखौल' लायाखै जादोंबो आरो लोंबावदोंबो समझ रहे हो ना ब्लेक कब्रा जिन्दाबाद थाइलेण्डनि सिख्लाफ्रा खम ये रहा नहीं जाता तड़प ही ऐसी है ना बरिया हासार गोनां गोजा थाइलेण्डनि सिख्लाफ्रा वाटारमेलना बिराद देरो थाइलेण्डआव बहाय हासारा बहाना जोंनाबो ओंखायनो हासारखौ बाहायनांगौ जाहाथे वाटारमेलना गिदिर जानानै गोदै गोथाव जानाय बायदि बे कब्रानि होजेननाय समावबो ओरैबायदि फेमास जाखादों ओमफ्राय नै मैया दाख्लैसो नैबे भिडिअखौ नायनाय लोगो लोगो आरो डाबल फेमास आलफ्रेड Oh my god. ओइ खोनाबाय दा हासारखौ मोजाङै होना हो नङाबा वाटारमेलनफ्रा गिदिर जाया आरो दाम मोना बाजाराव जेसेबां गिदिर जायोना तुरबुजआ बिरादसो दाम जायोना गोदै नङाबाबो गिदिर नालाय लानानै थांबाय दामा बारा जायो बेखौथ' मिन्थिला गेसाव जायोना जाया तुरबुजआ गेसाव जाफेरालै वाटारमेलना थाइजौआसो गेसाव जायो जारौ बाहेरायाव नुयोबा सिङाव गेसाव थाइजौआसो गेसाव जायो गोदैया खम जायोब्रा गिदिरा बियो माने हा नायै हा वाटारमेलना वाटारमेलननि कालारा सिङाव गोजा जायो औ मालाबा गोजा जानाय माने बे गोदैखासै Oh my god. दा बेबायदि फेमास जानायखौ नुनानैहाय गोबां मानसिफ्रा आदा आलफ्रेडनि सायावहाय रस्टिं भिडिअ फैगासिनो आरो लोमलाबोगासिनो सोरबा चेनेल फिसाफ्रा ओरैबायदि जावगासिनो दङ आदा आलफ्रेडखौ नोंथांमोना नुजोब्बायबो जानो हागौ जाखांबाय जोब्बाय एबार थांनोसै गुड नाइट भिडिअखौ बेयावनो दोनबाय नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन ना बे भिडिअनि सिङाव मा रायलायाखै आङो बेफोरखौहाय बुंबाय थानो थाङा नाथाय आं बे भिडिअखौ नायनायाव मोनसेल' नोजोर होदोंदि जेनाखि केमेरानि सिगाङाव फैदों बै बिथांमोनखौ बिसिनि मेगनखौसो नायबाय थादों आं मानो होनोब्ला बिसिनि मेगना लोंनानै बुथब जाजोबा ओरै नैबे गाहायनि मेगना लोंनानै बुनाय गोजा मानसिफ्रा ओंखायनो बेबायदि खोथाखौ बिसोरो ग्रुपाव सावरायनो हादोंदां नै बिदि सानदों आरोखि आं जेबो बुंनो गोसो गैया आरोखि बे रायलायनायनि सायावहाय नाथाय आं मानसिफोरनि महर मोखांखौसो ओरैबायदि गोसो होनानै नायदों माने मानसिफोरखौ नायोब्ला लोंनाय गोजा नुदों माने मेगनफ्रा नैबे ओरै गाहायजोंया बुथब जाजोबलायखादों लोंनानैनो नंगौना नङा
कमेन्ट खालामनानै खोन्थाहर जायफोर ग्रुपाव दङमोन आं जेखौबो नांजायाखै रायलायनायखौ खालि आंनि मेगन नोजोरा बिसिनि मेगनावल' आंनि आयौ बुथेजोबा हनै मानसिफ्रानो होनब्लाबो डाइलग होलायगासिनो दं केमेरानि सिगाङाव नै बिदिल' आरोखि आंनि साननाया जाखाले लोंनानैनो फेजोबखाबाय मानसिफ्राबो मेगनानो बादग'जोबखाबाय आरो बेखौल' आंनि नोजोरा आं नोंथांमोननि सिगाङाव दहाय बुंदोंमोन ना दोखो रायलांगोन आं होननानैहाय नाथाय आं फंसेबो राया ओमफ्राय मानसिफ्राथ' गोबां ओरै रायदों आं बुंनोबो गोसो गैया आं बासैबो आरो दि भिडिअखौहाय बानायनोहाय दानिया बिराद बानाय मोनसै आं बेनोसै रायजो राजा नोंथांमोन भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो हायोब्ला शेयार खालामदो नोंथांनि लोगोफोरनो लोगोसे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय